फेब्रुवारि दाननि 29 अक्ट'आव जोङो क'क्राझारनि ग्रीन फिल्डआव मोनसे महाजयग हाबाफारि जोङो लादों। बे हाबाफारियाव आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। लोगोसे जोङो आसामनि मानगोनां स्पिकार बिश्वजित दैमारी सार, आसामनि मानगोनां मन्त्रि उर्खाव ब्रह्म सार, बिटिआरनि CM बिथां प्रमद बर' सार, एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसर सुरत नार्जारी, लोगोसे मानगोनां MP रोनगोरा नार्जारी आरो आसामनि मानगोनां मिनिस्टार अशक सिंघाल बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोन, मेलेमजिबि आरो समाजनि साफ्रोमखौबो जोङो बे हाबाफारियाव हांख्रायहरदों आरो जोङो मिजिंथिदों बिथांमोनहा फैनानै जोंखौ थुलुंगा होगोन। 29 अक्ट'नि जानो गोनां हाबाफारिया ओरैबायदि फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम सानसेनि थाखाय अखन्द जयग थागोन। बे जयग खुन्दआ गासै 25था जयग खुन्द आरो बेयाव गासै पुरहितफोर थागोन। 122 जन पुरहितफ्रा बे जयगखौ दैदेनगोन आरो जोङो मिजिंथिदों 40,000निबो बांसिन अल अभार आसाम बिथांमोनहा गोबां धोरोमनि जोंनि धोरोमनि बाहागो लाफैगोन होननानै जोङो मिजिंथिदों। बे महाजयगनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि समाजाव जोङो मोनसे अनलायनाय, गोजोन आरो खौसेथिनि मेसेज हरनाय। बेजों लोगोसे आङो बुंनांगोन ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव मोननै आफाद जानानै दङ। बे जाहैबाय सोदोब ब्रह्म धर्म आफाद आरो स्वरुप स्थिति प्रसार संसद। बे मोननै आफादखौ जोङो खौसे खालामनो थाखाय 2023 मायथाइ डिसेम्बर दाननि 29 अक्ट'आव मोनसे ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन आफाद दानाय जादों। बे ब्रह्म धर्म क'अर्डिनेशन आफादनि गेजेरजों बे मोननैबो आफादखौ जोङो खौसे खालामनो जोङो नाजालांबाय थागोन आरो लोगोसे आङो बेखौ फोरमायनानै गोजोननाय मोनबावगोन 28 अक्ट' फेब्रुवारि दान बे अक्ट'खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे सेमिनार जागोन आरो सेमिनारनि आयदायानो जाहैबाय ब्रह्म धोरोम, गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो बर' समाजाव सोलोंथायारि, रांखान्थियारि, समाजारि, राजखान्थियारि बिथिङाव गुस्लायनाय बेनि बागै। बे हाबाफारिखौ जोङो फुंनि 10 बाजिनिफ्राय जोङो जागायगोन आरो बे हाबाफारियाव बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर' सार, आसामनि मानगोनां मिनिस्टार उर्खाव ब्रह्म सार बिथांमोनहा बाहागो लाफैगोन आरो एबसुनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथांखौबो जोङो हांख्रायहरदों। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि बिथांखौबो जोङो हांख्रायहरदों आरो बे टेकनिकेल सेसनाव आफादगिरि महरै मासिगिरि महरै सावरायमेलखौ सामलायनो थाखाय जोङो मोननै सेसननि सानै मासिगिरि जोङो हांख्रायहरदों। गुवाहाटी इउनिभारसिटिनि प्रफेसर अनिल बर' आरो कटन इउनिभारसिटिनि प्र भाइस चेन्सेलर प्रफेसर गणेश वारि बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों आरो बे सेमिनारा जोंनि थाखाय जोबोरै गोनांथार। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि गेजेराव जि मोननै आफाद जानानै दङ, बे मोननै आफाद जानायनि जाहोनावनो जोङो फिसा फिसा माखासे जाहोनफोरखौ जों नुनो मोन्दों। जयग होनायनि बेलायाव माखासे नेमखान्थिफ्रा गोरोबलाया। बे गोरोबलायैखौ जोङो बोरै खौसे खालामनो हायो बेखौ लानानै जों बे सेमिनाराव जों सावरायगोन आरो बेयाव मोनफ्रोमबो जिल्लानि पुरहित बिथांमोनखौ जोङो हांख्रायहरदों बे सेमिनाराव। लोगोसे मोनफ्रोमबो जिल्ला आफादनि ब्रह्म धोरोम आफादनि स्वरुप स्थिति प्रसार संसदनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायहरदों आरो जोङो मिजिंथिदों 28 अक्ट'आव जानो गोनां बे सेमिनारनि गेजेरजोंनो जोंनि गेजेराव गोरोबलायैखौ जोङो गोरोबहोनायनि मोनसे खाबु मोनगोन होननानै आङो मिजिंथिदों। जोबनायाव आङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे 29 फेब्रुवारियाव जानो गोनां महाजयगआव बाहागो लाफैनानै जोंखौ थुलुंगा होफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेखौबो आं खावलायदों। गोजोन्थों।